Hi, this is Sonny Servicematari and welcome back to my channel Fighting Yabe. Dini yang nontonmoni sera guban manse video lana fedeng aso kalamu nontonmona ani bu video ke zagan page se sinelang link takang nontonmoko ni bisin kholai jabai. So video ba jeng video ko let kalamala se jeng jagalan se. Video ba logo jeng nei bisimo video ko ese awgailang dini. So nontonmona mitigago daklai bawi 2 May khali जोंहा Assam Assembly नि result को दाख्लै बाव होखांबाय आरो बेयावहाय जोंनि BTC निफ्राय माखासे बिथांमोना कैंडिडेट महरै नमिनेशन होदोंमोन दा बेनि रिजाल्ट को दाख्लै 2 तारिखआव जोंहा फोसावनानै होबाय बिनिनो 12 सोद्रोमाफोरखौ आङो नैबे समाव कंग्रेचुलेशन होलांनो नागिरदों सो नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ सोर माबे समस्थिनिफ्राय देरहालांदों आं बिथांमोननि समस्थिखौ फारि फारि मख'लांगोन आरो बिथांमोनखौ आङो नैबे समाव आङो आंनि पर्सनेलनिफ्राय कंग्रेचुलेशन होगोन सो नायलांबाय थादो भिडिअआ नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे सो वाव फैदो बिदिबा जोङो नैबे समाव साफ्रोमबो कैंडिडेट्सखौ साफ्रोमबो बिजाथिखौ आङो नैबे समाव साफा कंग्रेचुलेशन हरनोसै सो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा आंनि बे भिडिअखौ दा नोंथांमोना मिथिखागौ आङो टनपुर समस्थियाव गोग्लैनाय सासे साधारन सोद्रोमा एज ए साधारन सोद्रोमा हिसाबै आङो नैबे समाव जोंनि टनपुर समस्थिनिफ्राय गोबां भट लानानै देरहालांनाय बिथां लेहुराम बर' UPPL पार्टीनि बिथाङा सासे कैंडिडेट्समोन बिथाङा जोबोद बुरजा भट लानानै नैबे समाव देरहालांबाय आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां लेहुराम बर'निसिम जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो बिथाङा जोंनि टनपुर समस्थिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथाङा सुफुंलांनो नाजागोन आरो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांनो नाजागोन बेखौ आङो अरायबो सासे साधारन सोद्रोमा जानानै रायजोनि जानानै बिथां लेहुराम बर'खौ नैबे समाव आङो खावलायनाय जाबाय नैथियाव आङो कंग्रेचुलेशन हरनो नागिरदों बिथाङानो जाहैबाय 63 नं साफागुरि constituency-नि बिथां UG सार बिथाङाबो गोबां भट लानानै नैबे समाव देरहालांनो हाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां UG सारनिसिमबो जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो बिथां साराबो आगोल जेसेबां रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावदोंमोन आरोबाव नैबे सुजुगखौ मोननाय हिसाबै आरोबाव माने बेनिख्रुइ बांसिन मोजां खामानि जाहाथे मावसिनलाङो बेनि थाखाय आङो नैबे समाव UG सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय फैलायदो लोगोफोर नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन सासे कैंडिडेट्सखौ वेलकाम जानाय हरलायनोसै बिथाङानो जाहैबाय 62 नं बरमा समस्थिनि सासे derhasar जानो हानाय बिजाथि बिथाङानो जाहैबाय भुपेन बर' सार बिथां भुपेन बर' सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो बिथां भुपेन बर' साराबो रायजो राजानि भट लानानै देरहालांनाय हिसाबै रायजो राजानि थाखाय अरायबो खामानि मावलांनो थाखाय थाग थियारि जानानै थायो आरो रायजो राजानि गासैबो खामानिफोरखौ मावनानै जाहाथे रायजो राजाफोरखौ हेल्प होलांबाय थायो इयुनाव बेनि थाखाय आं बिथां भुपेन बर' सारखौ नैबे समाव आङो खावलायहरनाय थाबाय फैलायदो लोगोफोर नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन सासे कैंडिडेट्सखौ नैबे समाव आङो वेलकाम जानाय हरलायनोसै बिथाङानो जाहैबाय 69 नं उदालगुरि constituency-नि derhasar जानो हानाय मिस्टार गोविंद चन्द्र बसुमतारी बिथाङाबो नैबे समाव गोबां भट लानानै नैबे समाव derhasar जालांनो हानाय सासे बिजाथि बिथां गोविंद चन्द्र बसुमतारीनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो बिथां साराबो नैबे समाव रायजो राजानि गांनाय उखैनायखौ अरायबो सिगाङाव दोननानै खामानि मावलांबाय थागोन आरो अरायबो रायजो राजाखौ हेल्प होनो थाखाय थियारि जानानै थागोन बेनि थाखाय आङो नैबे समाव बिथां गोविंद बसुमतारीखौ नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय
So लोगोफोर नैबे समाव आङो गुबुन सासे कैंडिडेट्सखौ वेलकाम जानाय हरलायनोसै बिथाङानो जाहैबाय 30 नं क'क्राझार ईस्ट constituency मिस्टर लरेन्स इस्लारि बिथाङाबो नैबे समाव गोबां भट लानानै देरहासार जालांनो हानाय सासे बिजाथि बिथां लरेन्स इस्लारिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननायखौ हामलाय हरनाय थाबाय आरो आसा खालामो बिथां साराबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय खामानि मावलांबाय थायो आरो जिहेतु रायजो राजायानो नोंथांखौ देरहाहोहरबाय बे लेखायै अरायबो रायजोनि थाखाय खामानि मावलांबाय थायो आरो हारिनि थाखायबो जाहाथे खामानि मावलाङो बिनि थाखाय आङो नैबे समाव बिथां सारखौबो खावलायहरनाय थाबाय। रायजोआनो राजा, रायजोआनो सासे कैंडिडेटखौ गाख्लायनोबो हायो गोजौ फारसे दैखांनोबो हायो। स' बे लेखायैनो नैबे समाव आङो 31 नं सिडली बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय मिस्टार जयन्त बसुमतारी बिथांखौबो आङो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आङो जासिहरनाय थाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथाङाबो नैबे समाव इउपिपिएल हानजानि जानानै सासे देरहासार जानो हानाय बिजाथि। आं आसा खालामो बिथां जयन्त बसुमतारीयाबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय अरायबो खामानिखौ मावलांबाय थायो। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां जयन्त बसुमतारीखौ खावलायहरनाय थाबाय। आसा खालामो हारिया अरायबो बिथांमोननि सायावनो सोनारनानै दङ। बे लेखायै हारिनि जि गांनाय उखैनाय दङ बे गासैबो मावनांगौ हाबाफोरखौ जाहाथे बिथां सारमोना नैबे समाव मावलांबाय थायो। बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे समाव खावलायहरनाय थाबाय। स' लोगोफोर गोजौआव आङो जायफोर कैंडिडेट्सफोरखौ आङो वेलकाम जानाय हरबाय बिथांमोना गासैबो इउपिपिएल हानजानिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथि गोजा। बिथांमोना गासै 6 जन इउपिपिएल हानजानिफ्राय देरहासार जानो हादों। स' आं बिथांमोनखौ नैबे समाव आङो वेलकाम जानाय हरबाय। दा नेक्स्ट फैलायदो आङो बिजेपि हानजानिफ्राय देरहासार जानो हानाय सानै बिजाथि दङ। दा बिथांमोनखौ आङो नैबे समाव वेलकाम जानाय हरग्रोनोसै। बिनि उनाव बिपिएफनिफ्राय देरहासार जानो हानाय 4 सोद्रोमा दङ बिथांमोनखौबो आङो नैबे समाव वेलकाम जानाय हरगोन। स' नायलांबाय था नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ। हेलौ लोगोफोर नैबे समाव आङो बिजेपिनिफ्राय देरहासार जानो हानाय मिस्टार बिश्वजित दैमारी सार बिथाङा 64 नं कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय बिथाङा नैबे समाव कन्टेस्ट खालामदोंमोन बिजेपिनि जानानै बिथाङा नैबे समाव गोबां भट लानानै देरहासार जानो हादों। स' बिथां दैमारी सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बिथां दैमारी साराबो रायजो राजानिफ्राय भट लानानै देरहालांनाय हिसाबै अरायबो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावलांबाय थायो। बिनि थाखाय आङो नैबे समाव बिथां सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथाङा अरायबो रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो बर' हारिनि जायफोर थालांनाय खामानिफोर बे खामानिफोरखौ अरायबो मावलांनो थाखाय आवगायलाङो। बिनि थाखाय आङो नैबे समाव सार बिथांखौबो खावलायहरनाय थाबाय। हेलौ लोगोफोर नैबे समाव आरो आङो गुबुन सासे बिजेपिनि बिजाथि बिथाङा देरहासार जालांनो हादों बिथांखौबो आङो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय बिजनि 33 नं बिजनि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय मिस्टार अजय कुमार रय बिथांखौबो आङो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बिथाङाबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय खामानि मावलांगोन। बिनि थाखाय आङो नैबे समाव अजय कुमार रय बिथां सारखौबो आङो हामलायथि जासिहरनाय थाबाय। नैबे समाव आङो गुबुन सासे कैंडिडेट बिथाङा बिपिएफ हानजानिफ्राय देरहासार जानो हानाय बिथांखौ आङो वेलकाम जानाय हरनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय 70 नं माजबाट कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय देरहासार जालांनो हादों। बिथाङानो जाहैबाय मिस्टार शरन बर' बिथाङा गोबां भट लानानै माजबाट कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय देरहासार जानो हादों। आसा खालामो बिथां साराबो नैबे समाव
रायजो राजानि खामानि मावलांनो थाखाय अरायबो थाग थियारि जानानै थायो बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां सारनिसिम जोबोद जोबोद गोजोननाय हामलाय हरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथाङा इयुनाव गोग्गो देहा लानानै रायजोनि थाखाय अरायबो खामानि मावलांगोन बेखौ आङो मिजिंथिनाय थाबाय। नायलाय लोगोफोर नै बिबारा ओरैबायदि मोजां मोजां बारनानै दङ। फैलायदो लोगोफोर नैबे समाव आङो गुबुन सासे केन्डिडेट्सखौ नैबे समाव आङो वेलकाम जानाय हरनोसै। बिथाङाबो BPF हानजानिफ्राय देरहासार जानो हानाय सासे बिजाथि। बिथाङानो जाहैबाय रबिराम नार्जारि। बिथाङा 29 नं क'क्राझार वेस्टनिफ्राय देरहासार जानो हादों। आसा खालामो बिथां नार्जारि साराबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थागोन। बेनि थाखाय आङो नैबे समाव नार्जारि सारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। फैलायदो लोगोफोर नैबे समाव आङो गुबुन सासे केन्डिडेट्सखौ नैबे समाव आङो वेलकाम जानाय हरनो नागिरदों। बिथाङानो जाहैबाय दुर्गा दास बर'। बिथाङाबो BPF हानजानिफ्राय देरहासार जानो हादों। 65 नं खालायगाव कनस्टिट्युएन्सिनिफ्राय बिथाङा दारायदोंमोन आरो नैबे समाव बिथाङाबो सासे देरहासार जानो हादों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां दुर्गा दास बर'खौबो जोबोद जोबोद हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बिथां साराबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय अरायबो खामानि मावलांनो थाग थियारि जाना थायो। बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां दुर्गा दास बर'खौबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय। लोगोफोर फैयै फैयै जोबनायनि लामायाव फैबाय। दा जोबथियाव दङ 28 नं गसाइगाव कनस्टिट्युएन्सिनिफ्राय देरहासार जानो हानाय मिस्टार माजेन्द्र नार्जारि। बिथाङा BPF हानजानि सासे देरहासार जानो हानाय सोद्रोमा। बिथां सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथाङाबो नैबे समाव रायजो राजानि थाखाय अरायबो खामानि मावलांनो थाखाय थाग थियारि जाना थायो। बेनि थाखाय आङो बिथां माजेन्द्र सारनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोफोर नैबे समाव आङो साफ्रोमबो बिजाथि जायफोर BTC ओनसोलनिफ्राय देरहासार जालांनो हादों बिथांमोनखौ नैबे समाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरजोब्बाय। आसा खालामो बिथांमोना गासैबो गोग्गो देहा लानानै अरायबो 5 बोसोरखौ रायजोनि थाखायनो नांस्थाब नाजाथाब खामानि मावलांबाय थायो। बेनि थाखाय आङो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां सारमोननिसिम अरायबो मिजिंथिनाय थाबाय आरो आङो आसा खालामो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना जाहाथे अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो। बेनि थाखाय आङो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफोर बे भिडिअखौ नायदों बिथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। बाय बाय लोगोफोर।